Hi लोगोफोर, welcome back to Mithi Nursery YouTube channel. ओमफ्राय लोगोफोर दायो आं खैथामान बिबारनि कालेक्शन लानानै फैदों आरो नोंथांमोननोहाय आंनावहाय मा सफैदों बेखौहाय ओमफ्राय दायो जाय नांगौ स्क्रिनाव होनो नाम्बारावहाय फन खालामनानै अर्डार हरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय जायनो नांगौ बिसोर फनखौ हर आरोना, नङाबा SMS खालामग्रो WhatsAppआव, नङाबा जोंहा मालाबा ओरैनो खायसे हरलाबायोना, ओमफ्राय इम्पोर्टेन्ट साननानै फनखौ रिसिभ खालामो, इमान खामानि थाबाबो बिदि जायो। ओमफ्राय स्टार्टिंआव आं देखायनोसै नैबे पिंक कालार गोदान कालेक्शना सफैदों। गोबाङानो सोंदोंमोन आरो बेखौ नै बिबारखौ खाथियाव नायनो हागोन, नैबे फ्लावार बिराद मोजांथार आरोना। ओमफ्राय आंना फ्रन्ट केमेराजोंखाय फुदला नुयो आरोना। ओमफ्राय नोंथांमोननो आं बिदिनो दिन्थिनोसै। सान्दुं दङना दिनै मुदासिदों ओंखायनो। ओमफ्राय नै बियो फास्रा आरो लोगोफोर, फास्रा। ओमफ्राय मोदानदों नालाय आं साइडआवबो फट' होना होनोसै लोगोफोर, नायदो दख'नाखौ माबायदि। नैबे फास्रा आरो बे दख'ना आरो बिबारनि दे लोगोफोर, जायनो नांगौ थाब अर्डार हरदो आरो मा होनो आङो गुवार खुलिलायाबाबो हमनो हाखागोन आरोना लोगोफोर। आङो साइडआव फट' मोनसे होना होनोसै। नैबेनो जाहैबाय नैबे मुगायावहाय मैथा कालार दे, बिराद लेटेस्ट बियो मैथा कालार, एकदम रियेलाव साबसिनथार आरो दा फट'खौ आंनाव बारा माबा क्लियार नुवाखै। नैबे फास्रा आरोना लोगोफोर, नैबे फास्रा ओमफ्राय नैबे दख'ना मोजांथार नुदोंना? नांगौबा बेखौबो थाबैनो अर्डार हरदो आरो। गांसे सफैबावदों माने आंनाव बियो। ओमफ्राय लोगोसे आरो गांसे दिन्थिनि, नैबे जाहैबाय पिंक कालार, माबा मुगा कालाराव साइडआव पिंकआ, गोबाङानो मोजां मोनो बेखौहाय। वान पिस मोनबावगोन आंनाव दायो। ओमफ्राय जायनो नांगौ नैबे फास्रा, जायनो नांगौ अर्डार खालामहरदो आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो दिन्थिबावनोसै नैबे ब्लु कालार आरोना लोगोफोर, बिराद मोजां गोदान बियो नै। ओमफ्राय साइडआव आङो फुजि गाननाय फट'खौबो होना होखादों, नायदो लोगोफोर। नैबे फास्रा, वाव लोगोसे। ओमफ्राय नै बेखौ ना बिदियाव येल्ल' आगरबो मोनगोन हा लोगोफोर। ओमफ्राय नै बियो जाहैबाय, बेखौ मा होनदों, मा दादोंथाय बियो, एसे क्रिम टाइपनि दादों आरोना लोगोफोर, बिराद मोजांथार नुदों, मोजांथार नुदों। ओमफ्राय बयजोंबो मोजां मोनजानाय पार्पल कालार, जबा बिबाराव पार्पल, ओमफ्राय फट'खौ लाइटथार नुदो, बेयो सफैबाय नै लोगोफोर, नायहरदो। ओमफ्राय नै नायदो, आङो गुवार फुवारला, साइडआव फट' होयै होखादों नालाय आङो, ओंखायनो नोंथांमोना जाय नांगौ स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय फन खालामना माबा वाट्सएप खालामनानै लानो हासिगोन। ओमफ्राय लोगोसे आरो झुमका वान पिस मोनबावगोन हा लोगोफोर। झुमकायाथ' जोब्बायानो होनजाबाय, फ्राय मोननो थांला, जाय सोरबा नांगौबा लाना लाखादो। नैबे झुमका दख'नाखौहाय लोगोफोर, बिराद मोजांखा, माबा येल्ल' माने मा कालार होनगोन बेखौ, मोजांथार आरो नै जेरै नुदों बिदिनो दे कालारा। ओमफ्राय आरो एसे मोजांसिन रियेलावहाय, फुङाव एसे फुटलासिन नुदों आरो बेनो। ओमफ्राय लोगोसे नै दावराय, स्काइ कालाराव दावरायाबो दं लोगोफोर, मोनगोन नै दायो। ओमफ्राय दावरायखौबो गोबाङानो बियोमोन आरोना, फसायनानै गोबाङानो बिखाथारो, मोजां मोनखाथारो नालाय, बेखौ मोनगोन आरो लोगोफोर। नै फास्रा, नै बियो नैबे फास्रा, ओमफ्राय नैबे दावराय, नायदो थाब लाहरदो लोगोफोर, जुलाइ मासावनो थाब लाखा, दाथ' सिजोन फैगौ, होमबाना आरो गाननो लुगैबाबो मोननाय नङा आरोना उनावहाय। नैबे जाहैबाय लाभ बार्ड लोगोफोर, नैबे दख'ना, नायलांबाय हाय आंखौ भिडिअ खालामनायखौ, नुजोब्बाय खोमा ना नुवाखैसो मिथिलां। ओमफ्राय नैबे फास्रा लोगोफोर, नैबे लाभ बार्डनि फास्रा। ओमफ्राय लोगोफोर नैबे जाहैबाय लेटेस्ट लाइट पिंक दावराय, एकदम जि फसायोहाय आङो लोगोफोर। आंबो बेखौ दुर्गा फुजायाव गांसेबाबो लाथारगोन साननानै दं आरोना, दुर्गा फुजायाव गाननो। ओमफ्राय नैबे फास्रा लोगोफोर, नैबे दावरायनि फास्रा, मोदाननानै नुनो नागिरला मोजाङै, नैबे दावराय। ओमफ्राय नैबे लोगोफोर गामिनि दखान नालाय, सिलिंसायावबो ओरै दाउस्रि बासा लालाय, ओरै दाउस्रि बासा लालाय, बयनाय दखानखौनो बरबाद खालामजोबनो नागिरो, साफा खालामो। बेखिनियानोसै लोगोफोर आंनाव दा बिबारनि कालेक्शना। ओमफ्राय नोंथांमोना सोर नांगौ, माखौ फसायदों, स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय मा होनो वाट्सएप खालामनानै ओमफ्राय माबाबानो जाबाय। ओमफ्राय जायनो नांगौ बादिथार अब्लासो मा होनो फन आरो मेसेज खालामहरदे। ओमफ्राय मेसेज खालामग्रोबासो जोङो फनखौ रिसिभ खालामो, ओरैनोबा रिसिभ खालामनो नागिरा आरोना खनसेनो। ओमफ्राय जानला मेनला मानसिया फन हरलाबाय थारो, गोदाव सोराव माने डिस्टार्ब खालामनो नागिरो आरोना, ओंखायनो फनखौबाथाय डाइरेक्ट एसे हमनो उसुबिदा मोनो जों नाम्बार गोदानखौहाय। माने सोरबा फन हरग्रोदोंबा लेबेल हमा बिदि साननाङा आरोना, गोबां खोथा थायो, ओंखायनो मा होनो हमा आरो खनसेनो फन हरोबा। नांगौबा मा होनो मेसेज खालामग्रो, दख'नाखौ नांगौबा, होमबा जों आरामसे
मा होनो हमखायो आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बाय बाय